Hi guys, welcome to my vlogs YouTube channel. So looking for night days. Camera action. Hi guys, welcome to my vlogs YouTube channel. So looking for night days shooting खालामनो नागिरदों. So लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाब्लानो जाबाय shootingखौ जों माबोरै खालामो लोगोफोर लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर नै दा जों दिनैनिफ्राय फार्स्ट नङा जों सेकेन्ड टाइम जाबाय जोंनि माबाया shooting बानायनो नागिरनाया स' लोगोफोर दिनै सेकेन्ड टाइम बानायगोन स' लोगोफोर नोंथां नायबाय थाब्लानो जाबाय गाइस माने जोंनि YouTube चेनेलनि नामानो जाबाय ए बड' प्रडाक्शन ना ए बड' प्रडाक्शन लोगोफोर नोंसोर नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर नोंसोर सार्च खालामनानै ए बड' प्रडाक्शन नायब्लानो जाबाय लोगोफोर साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय लोगोफोर जों मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन रेडी दे रेडी एक्शन They're ready. Come on. Action. Dulu saja lah. Guys, shooting time sulit ada. Video. Ya, shooting man, ya actor, that is hero, one number hero. Mudah sama. Hello. Das naik dulu. Nomor tahu. Real camera action udah kalau shooting time sudah tadi naik betul belanja baik one step gila le deh satam Nah, ini mencelo lah. Bodyguard pro gaya, ini nokol ini mah. Mencelo lah. Ini dulu. Kita bodyguard kita kan ini. Kita tuh. Bodyguard. Action nih. Ya kayak mang tadra za. Tanir. Ada organ nangan bekelah. Terus nah. Akhirnya apa? Bye. Tiga sebentar. Tiga start saja. Action. Tiga selesai. Shooting time so. Seni mana? Bro. Udah pernah dengar? Tadi belum ini. Nama mana? Jadi apa? Bro. Guys. Guys, action. They're ready. Come on. Action. महेश जी दादाजी बोलिए दिल्ली का कॉन्ट्रैक्ट का वो पेपर का है कितनी क्लास है मुझे ना थंबे ठीक है लगे ना
Rolling. एक्शन महेश दूसरा वाला कंट्रैक्ट का पेपर कहाँ है इधर लाओ मुझे जी सर यहाँ पे Cut. Shooting for better logover. Naide shooting. Logover. Wow. क्या बात है? क्या लग रहा है? बढ़िया. Tangan. Roll camera action. Hello guys, welcome to my vlogs YouTube channel. So logofer जोंनिया दा shooting जोब्बाय, shooting time जोब्बाय, लोगोफोर जों दा थांबाय. Bye लोगोफोर, दिनैनि shooting बेखिनियावनो जोबथ'बाय लोगोफोर, नै दा थांबाय आरो जों न'आव थांबाय लोगोफोर. So लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर, लोगोसे साबस्क्राइब खालामनो लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनो लाब्लानो जाबाय लोगोफोर. आंनि चेनेलखौ लोगोफोर बेबायदिनो भिडिअ नुबाय थागोन लोगोफोर. So लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानो, जोंनिया shooting जोब्बाय दिनै, माने जोंनिया दा न'आव थांबाय आरो shootingनिफ्राय लोगोफोर. नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर, आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर. दिनैनि भिडिअ बेखिनियावनो लोगोफोर जोब्बाय. बाय लोगोफोर. Hello लोगोफोर, वेलकाम टु माय vlogs YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर, लोगोसे साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर. आं नोंथांमोननो बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर. स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर. दिनैनि थाखाय बाय लोगोफोर. नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर. बाय गाइस.